खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि रुनिकाटायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि उनाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि इन्टारनेट सार्भिसा बन्द जानानै दंमोन, जेराव ब्रैथि सानाव एबा थामहिनबा दिनै चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथायखौ हगारफिनबाय। मख'जाथावदि इन्टारनेट सिबिथाय गैयैनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन रायजो राजाफोरा। खायसे सुबुंफोरा अजद होदोंमोन आरो सावरायगासिनो थानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेरै 2026 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा HS पास इयार 2026 आरो 2027 नि थाखाय एडमिशन खालामनायनि जेंना, जेराव दर्पण अनलाइननि गेजेरजों एडमिशन एप्लाइ खालामनायाव थारैनो जेंना नुजाथिदोंमोन। जाय जेंनाया रुनिकाटायाव सावथाल आरो हाग्रा बिफानजों जानाय जाथायनि उनाव क'क्राझार चिराङाव इन्टारनेटखौ बन्द खालामनायनि जाउनाव गोबां फरायसाफोरनि एडमिशना अनलाइननि गेजेरजों न'आव थानानैनो गोरलैयैनो गावबा गावनि स्मार्टफननि गेजेरजों खालामनो हानाय खाबुखौ गैया खालामनानै होदोंमोन। नाथाय दायो बयनिबो थाखाय इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनायनिफ्राय फिन खुलिफिननानै होफिनबाय। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड एन्ड आर्ट एन्ड मशन डेन्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय BTC ओनसोलाव मिस इउनिभार्स आसाम एन्ड मिस टिन इन्डिया 2026 ग्रेन्ड फाइनाल खुंफुंनो थांगासिनो दं। बैथि दाननि 23 खालाराव, जेराव खुंफुंनो थाखाय थाग थियारि खालामदों, खुंफुंनो थांगासिनो दङ। 23 एप्रिल खालाराव दालिगाव टाउनशिपनि RCC नब्लाङाव, जेराव BTCनि गोबां दैदेनगिरिफोर, मुंदांखा महरगिरि, आलासिफोरा बाहागो लागोन। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायदों। बयजोंबो मोजां मोनजाग्रा रुंसारि जुबिन गार्गनि मेथाइखौ गाज्रि महराव खननायनि थाखाय मेथाइ रोजाबगिरि मरमिता मित्राया खैफोदाव गोग्लैदों, जेराव जुबिन गार्गनि मेथाइखौ स्टेज एबा जौसाङाव गाज्रि महर खननाय जादोंमोन आरो गोबां सुबुंफ्रा बेनि थाखाय रागा जोंखांदोंमोन आरो रायजो नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदोंमोन। दा जुबिन गार्गनि मेथाइखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय गोबां पुलिस थानाफोराव मरमिता मित्रानि हेंथायै FIR होनाय जादोंमोन। बेबायदिनो मैया गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर पुलिस थानायाव मरमिता मित्रानि हेंथायै मोननै FIR थिसनदों। जुबिन फेन जौसांनि जानानै अजय फुकन, बैकुन्ठा प्रिन्स पाठक आरो खौरांगिरि हेमन्त शर्मा बिथांमोना दिसपुर पुलिस थानायाव नुजाथिनानै मरमिता मित्रानि हेंथायै FIR खौ थिसनदोंमोन। FIR होनायनि उनाव देंखोगिरि अजय कुमार फुकनआ बुङो दि जों निमाहाखौ होयो आरो गोरोन्थिखौ निमाहा बिफनो थाखाय गनायथि होयो। बियो जाय मेथाइखौ गाज्रि खालामदों बियो मायावीनि मेथाइ, आरोबाव गोबां जुबिननि मेथाइखौ गुबुंले खालामदों। बियो देंखोखौबो सोलायदों आरो गाज्रि महर होदों। रावबो देंखोगिरि एबा खनगिरिया बिदि मोन्थाइ गैया। बियो माबोरै बिदि देंखोखौ सोलायनो आरो जुबिननि मेथाइखौ रोजाबनो हाखो, बेनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों। बेराफारसेथिं मरमिता मित्रानि गोबां स्टेज प्रग्रामफोरखौ बन्द खालामनाय जादों एबा केन्सेल खालामनाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों चिरां जिल्लायाव जानानै थांनाय जाथायनि बागै। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय रिपु चिरां रिजार्भ फरेस्टआव थानाय हाग्रा मावख'आव सोमजिनाय दुंहाव थासारिया सामलायजानायनि लामायाव। सानब्रै इन्टारनेटखौ बन्द खालामनायनि उनाव फिन बयनिबो सुबिदानि थाखाय फिन इन्टारनेट सिबिथायखौ अपेन खालामनानै होबाय। नाथाय दासिमबो जाथायनि गुबै थासारिया सुस्रांजायाखै। चिरां जिल्लानि DFO कुन्जन बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला गोबां सान्थालि हारिनि सुबुंफोरा चिरां जिल्ला मावख'आव गाग्लोबनायनि अनगायैबो रुनिकाटा रेन्जनि गोथौ हाग्रा ओनसोलाव थानाय गोबां मिथिंगाखौ सावनानै सिलिंखार खालामबाय एबा जुइ लगायनानै एबा अरजों सावनानै सिलिंखार खालामदों होनना फोरमायदों। आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आयेन बेरेखा दखल खालामग्रा सान्थालिफोरखौ फैबाय थानाय समफोराव BTC सरकारा एभिक्सन खालामनानै होस्रांनो हागोन ना? बेयो रायजो राजाफोरनि सोंथि, जायखौ बर' रायजो राजाफोरा लुबैदों। बेराफारसेथिं BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया जाथाय जानाय जायगायाव बावैसो सिगां दावबायहैनानै जायगानि सुबुंफोरजों सावरायहैदोंमोन आरो रुनिकाटा अफिसाव जानाय जाथायखौ सोंखारिदोंमोन। बेनि उनाव खौरांगिरिनि सिगाङावबो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि जालांनाय जाथायखौ जों सोंखारियो। बेबादि जानो नाङामोन। मोनसे हारियाव साफा सानै गाज्रि मानसि थायो। बेनि थाखाय गासै सान्थालि हारिखौ दाय होनाया गनायजाथाव नङा। गासै हारियावनो गाज्रि आखुनि मानसि थायो।
बर' समाजावबो सानथालि समाजावबो आरो गुबुन गुबुन हारियावबो गाज्रि मानसि थायो होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन आरो माखासे सुबुंफोरनि एबा गोरोन्थिनि थाखाय गासै थागिबि हारिखौ दाय होनाया मोजां नङा होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। आरोबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया ओरैबायदि बुंबावदोंमोन दि हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सानथालिफोरा लोब लोब फैना मावखुलिखौ गाग्लोबनाय आरो गारिखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जाथाय थिलियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि मन्त्रि चरण बर', बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानारिफोरनि मावफुं सोद्रोमाफोरा दावबायना थासारिखौ सुलाद लाहैदोंमोन। जाथायनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया, आसाम सरकारनिसो आखायाव होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो जाथायनि सायाव गुवारै फोरमायथि थियारि खालामनानै बिटिसिनि गेजेरजों आसाम हादोरसा सोरखारनिसिम दैथायहरनाय जागोन होननानै बुंदोंमोन आरो जुदि सोरबा दायनिगिरि सुबुंखौ सिनायथिनाय जायो अब्ला आयेननि गेजेरजों राहा लानाय जागोन। दासान्दि ओनसोलाव गोबां रैखाथि हान्जाफोरखौ थिसननाय जादों आरो थासारिखौ गोख्रों नोजोर होगासिनो दं। खुंथाया हाग्रा संरैखाथि आरो आयेन आब्रुथिखौ लाखिनायनि थाखाय नांथाबना दं होनना फोरमायथिदोंमोन। बेरफारसेथिं रुनिकाटायाव जाथाय खालामग्रा सा 21 दुथां सुबुंफोरा पुलिसनि जेयाव गोग्लैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।